जों दिनै सार्भिस सेक्रेटारिनाव फाइसा फैसा जों तिप्रामाव थाहैते दै बुबाग्रान दै दुलजाक बिनि याक्तों जों दिनै और फाइसा फैसा सार्भिस सेक्रेटारिनाव बिनि काहाम हमने खबर नानानि बागै जों रिक्वेस्ट खालामनाय सार्भिस सेक्रेटारिनाव बुबाग्राननि गोथार लामा फायनायनि बागै गय फैसा ताई सार सारिगा महाराजा बाय मालायनाय मालमेनफोरा बरकासे डिसिजन खालामजाकनाय सार्भिस सेक्रेटारि जोंना क'क्राझार